बायदि हाग्रामोन आरोखि ना नै बेयावहाय ओरैबायदि हाग्रा बेयाव गयाखौ जावखुसिन जावखुनानै नै दा जाबजोब्बाय आरोखि ना जोङो नै दुगैजोब्बाय जोंनि आमाइमोनाबो नै देन्जार मावखायो जोंनि आमाइमोना आं ओरै 6था सोबावदों सुमन नै जोङो गोदोनि ट्रेक्टरा नैबे नै इसिनिमोन आरोखि ना नै ओइ बा रावनिबो ट्रेक्टर गैयामोन नै इसिनि फार्स्टखौ लाबोदों नै देन्जार नुबाय दा नै महेन्द्र टार्ब' इन्जिन नै गोगोम जावखाबाय नै बेसेबां होनदों गय फुलिया 175 होस फैसा माथो आंनिलाय होस देन्जारलै हिनजाव लानाङासैलै फैसा दोनो बेफोरनि थायला सोर दोननायलै ने गेदेर दिनै बिसिनि फैसा माबा फैसा मोनला सोर फैसा दोननाय ने हिनजाव लानांसिगोन नै बे गय फिथाइनि फैसा दोनो हिनजाव लानांसिगोन जानाय लोङाला लानांसिगोन हिनजाव लानांसिगोन बिनि फैसा माबा मा होनो बिनि फिथाइ थायला फैसा दोननोहाय नांगोन ना बेनिखायनो हिनजाव लानांसिगोन नै जोंनि फंबायफ्रानो मावना होजोबदों आं बेखौ माखासे नै जोंनि आमाइमोना नै गायहैबावनायसै ने आरोबाव ने फाथाबारियाव गायहैनायसै आरोबाव उनाव गामियाव गायफैबावनायसै ओइस बे गय फुलिया सालबिसन मोननिमोनलै होनदां औ आङा सुजिमोननिसोमोनलै नोंसिनिसोमोनबा औ बे नोंसिनिसोमोन गय फिथाइया औ बे सालबिसनमोननि लाबोनाया दानि गायनाय फिथाइ थायनायानोखा औ बे जाबायलै होनदां बोसोरब्रै जाबायलै बे फुरा गोबाव जाबाय मोजां जोथोन लाखिद्रा बोसोरथामावनो फानदों अखाल ओइ लाबोजेनबा आगुन नै जोङो गाखोनायसैलाय माथो खालामबावनो बेबायदि खामानि मावाबालाय उफाय गैया नै खदाल लाबाय सिखा खंखाइ लाबाय थालिर लाबाय नै मावनायाव लोगोफोर नै फैबाय गय बागानावहाय एसे गायलु गायला खालामगासिनो दङ गरमाबो अयथासार गरम आयु थोस बिदिखि जायोलै खामलाफ्रानो गैया दा दाखालि गायखान्दा आद्राखौ मा खालामखो नै जोंनि फंबायमोन जों ज' गायदों नै नायनो हागोन देखायगासिनो दं जोङो ब्र'आ नै दिनां इसिनि गायनायानो फिथाइ गोबां मोनगोन आरोखि ना नै आंने ने बरिया नै गोबां थाइजाखायो दा फुरालै जालासि बुंलाय जासिनो बेरायनो मोनासैलै आं बोसोरै गायना होखायोलै इसोरनो नाङोहाय थैनायलाय थैलाबायखाखै ओरै जोथोन लायिखायनो थैलाबायदों नै गोबां गायबाय आरोखि ना नै ओरै लारि गायबोबाय थैनायावहाय दाखाल मेचिनजों हाग्राखौ टिम एवना दोनजोबदों आङो नायनो हागोन इतना जंगल था ना उसको पूरा कट किया मैंने मशीन से अभी इधर देखो देख सकता है तमुल लगाने के लिए भी बहुत अच्छा हो गया अभी टीम हो गया ना देखो पूरा टीम हो गया और इधर भी है मेरा दोस्त वो तमुल लगा रहा है इधर देखो देख सकता है नायनो हागोन नै ओरैबायदि मोजां गायगासिनो दं नै जोंनि बिथाङा ओरैहाय सब बेरा गायजोब्बाय नै नायनो हागोन बरिया खालै नै नोगोद मावथि गोजाखा रावबो ओरैनो थाखाया नै नुबाय दा आयो बिमा बिफाफ्रा लेखा फरायाखिसै दा उफाय गैला दानो नै बाबुमोन रानिमोन आदामोन आब'मोन नोगोद खस्थ' संसारावहाय एबो इसोरा बोराखौ इसिमल' होबाय फरायनायखौहाय आन्दार मेट्रिक खालामनानै दोनबाय ब्लेसिं टु ब्लेसिं गड ब्लेसिं एभ्रिथिं मोनजोबो इसोरा गासिखौबो होजोबदों होनलाबो बिबान गिदिर मावबावो मेट्रिकसिम फरायलाबो इसोरनि बोरा देनांहाय 10 बोसोर 8 बोसोर 6 बोसोरनि उनावहाय मोनजानोसै बिथाङा जायया बेखौहाय गायदों ओमफ्राय जोङो दिनैहाय माने नौकरी नहीं तो काम तो करना पड़ेगा पैसा तो मिलना पड़ेगा
उफाय गैया रायजोफोर लोगोफोर दासो आंथ' हिनजाव लायाखैलै फंबाय हिनजाव लाना माबायदि मोनखो नोङो दा हिनजाव लानानैथ' बा ओरैबायदि खस्थ' हाबानो हायाखौ बानांगौ जाहैदों आदसा बेनि अर्थआ जाहैबाय खस्थ' आरो आदसा मावनानै दांनानै जानो खस्थ' नोङो उदै थाइसे एदेरबावबाय थाइनै जाबाय होनब्ला नोङो उदै थाइनैखौ फिसिनांगौ आरो गथ' गथाय एरबाय थायोब्लाथ' बुजाय होनना बुङो आरो फेंखाफ्राथ' उदै थाखागोनानो बेथ' इसोरनि बोर जाहैबाय आशिर्बाद दा ब्रादारा सोंदों हिनजाव लाथ'वाखै हिनजाव लानायाबो खम नङा माने खस्थ' संसार जायोब्ला ओरैबायदि खस्थ'खा बेनि सिगां माने बारि बागान हा हु थानांगौ दा ब्रादारा मोजां खामानि मावनानै दङ दा गैयालाबो 6 बिगा खमावनो दा बेबायदि गय गायनानै लाबाय इयो माखासे फिथाइफ्रा मोनजाजेनबायानो थांनाय नैबे बोसोरावहाय मोनबाय एसे ओमफ्राय नेक्स्ट बोसोराव बांसिन मोनबावगोन आरो बिफाङा जौखाबायानो बिबारबो हमगासिनो दङ ओमफ्राय नैबे जेरावहाय थैदों थैनायहाय गायसनबाय आरो नै गायसनबाय जोङो 3 गायसनगासिनो दङ ओमफ्राय बेनोसै आरो सेंग्रा सिख्लाफोर मावदो खामायना लादो जेब्ला हाबा जागोन अब्ला सान्थियै गोरलैयै जिउ खुंलांनो हागोन संसार जादो मोजां गोरलैयैहाय संसार जालांनो हागोन दा ब्रादाराबो हिनजाव लाथ'वाखै सिख्लाफोर खोनासंदो ओरैबायदि मावथि ओरैबायदि खामानि मावो बिथाङा सानसे एकदम ओरैनो थानो हाखा जाहैदों ओरैनो थानो हाया मानसिया ब्रादारा ओरैबायदि मावो दा जोंखौबो नै आदा बेला खामानि दिना मोजां नालाय हाजिरा हमब्रबनानैहाय जोंखौ लाबाय आरो इयो हारसिंथ' जाया गय गायनाय जावनांगौ फबनांगौ दा बिथाङा जोंखौहाय लिंबोबाय जोंबो हाजिरा मोनजाबाय धैन्यबादसै बेनो बिथांनि गेजेरजों जों खामानि मावनो मोनबाय आरो ओमफ्राय मोनसे रिकुवेस्ट सेंग्रा सिख्लाफोर हाबाखौहाय सोरबा जानो गोसो दङब्ला दा दाजाथ' खस्थ' हाबायाव सैथो ओरैबायदि थाखा खरस थांखायो दानि हाबायाथ' गोदोनि जोंनिया 60-70 जाबोदों हाबाया ओमफ्राय दानिथ' 1.5 लाख 2 लाख 3 लाख 4 लाखजोंसो आरो लाखजोंसो फिसाब्लाबो नोगोद ब्लेसिं मोनदों ओरैबायदि ब्लेसिं गथ'फोर 2 मोनबाय आंनिया आदसा माथो फिसाजोना फिसाला खोन्थाहरदो फिसाजो गोजा 2बो दा सासेया लेखा फरायगासिनो दङ माबा थांबाय इयो 6 इयार जाबाय ओमफ्राय सासेया 3 इयार खस्थ' मोनबाय आरो हिनजाव लानानै दा फोरोंलांनांगौ मालांनांगौ ने खस्थ'नि गेजेरजों इसोरा जोंखौ नायगासिनो दं आरो ना इसोरनि गोजान थायोब्ला खिन्थु बाननांगोन खस्थ'खौहाय नंगौ सैथो दा बेनो दिनैनि जे आंनिफ्राय फंनैसो बुंथिनाय सेंग्रा सिख्लाफोर हाबाखौ दा दाजाथ' खामायनानै ला गय बारि बागान खालामनानै ला ग्रोम ग्रोम हा बायनानै ला ग्रोम ग्रोम ओमफ्रायसो जेब्ला नोङो गय फिथाइफ्रा मोनहां जायो नैबेबायदि जायोब्ला होमब्ला एसे देखाबायला हाबा लालाबो सिन्था गैला मानो होनोब्ला 2-3 बोसोरनि उनाव मोनजासिगोन बेखौहाय नोङो 2-3 बोसोरनि उनाव गथ'फोर जेनेबा मोनबायानो 3-4 बोसोरनि उनावहाय नोङो गथ'फोरखौ लेखा फोरोंनो हाबाय आरो सैथो जाबाय एसेनोसै अके बाय थेंक इउ मा फोरोंदों खोनाखाबाय दा रायजोफोर माने हिनजावखौ गोदाव सोराव लानो नाङा माने सिगां गावनि आन्था एसे खामायना लाग्रोनांगौ बारि बागान दंजायोला एसे बानायना लानांगौ आंबो मावो मावनायालाय मावा आङो देहा थिग थाबाथाय बिराद इन्ट्रेस्ट मोनो आं खामानिखौ मावनो बेफोरनोसै आंनि बागाना दिनां जायनो लायो बेजोंनो जाहोनायसैलै हिनजावाखौ मा टेनसन माला गयाल' गाज्रि दाजाथों आरोखि आफा इसोर बेनिफ्राय नै जोंनि फंबायाबो गायगासिनो दं नैबे ओरै दोसोलाय नै
बेनिफ्राय नोङो हिनजाव लाबायना लायाखैलै नंगौ नाङा नंगौ हिनजाव लायाखैनोलै मालाय नैयो दाबो बेनिफ्राय रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंहरनो गोसो जायो नोङो फंनैसो बुंहरलाय खस्थ'आनो ओरैनायना बुंहरा दे दोसोनायखौ दोनथ'लै देस्ला एसे नै दोसोगासिनोलै मालाय बेस्रायबो हिनजाव लाबाय दै रायजोफोर दिना नोंनि फिसाला देला नायनांगौद्रा जोंनि बाबायाबो बिदिमोनलै नै होननानै नायनांगौद्रा थाथोंरा दे दिनैनो थाथोंसै नै नायथोंसै दिनाहाय नै थालिरफ्राखौ गायनानै आङो नै बिदि मोनो आरोखि ना नै थालिर नै बेखौ फाननानै जानायसैलाय नै बावलेलाय आं दांसो 70 थाखानि फाननायसैलाय सिनि साम्फा नालाय 60-70नि फाननायसै बेखौ नै आरोबाव ओरैबो दंबावोलाय नैबो सिनि साम्फा दाम खमाव हरनाय 20 थाखा हरखानायखौलाय बारा गोलाव नङा नालाय खमनि हरनाय आं औ थालिरना थालिर दंखायो नालाय ओरैबायदि दंखायो आरोबाव नै हनै बैबो 50 थाखा हरखानायखौलाय बारा गोबां लायालै गोलाव गोलाव औ दिनै दहाय थालिर जाहोनायावनिरा ओइलाय रानायनि दं बेफारि फैयो होनदोंमोन दाबो गैया नै आरोबाव बेयावबो दंबावो नै हे माखासे मालबग नैबे फ्रियावनो हरलाबायनायलै थालिरना नै राबाय लांफैनो नागिरदोंमोन बेफारिया बिसिबां होलाङो होलांथोंसै नै नुलानो जानो लुबैगोन नै नुबाय दा ओरैबायदि मोजां आरोबाव बिनि खाथियावनो दंबावो नै थालिरना थालिर नार्जारिया थालिरजोंबो जानो हासिगोन दा बोरैबाला गय बागान गैयालाबो नुबाय दा नै नायनो हागोन नै थालिरना मोजां नायना ला नै बागानफ्रा दामसिनो ने थालिरना नै गायबावदों इयाव ओरै गायजोबदों देग्लाय न'आव बांसिन थानाय जादों नालाय एसे जोथोना साबसिन जादों नायनो हागोन नै आरोबाव इयाव जोथोना लायाखिसैमोन आं माने बोरमा अमाफ्रा बिराद खस्थ' खालामोमोन जोथोन लायाखिसैमोन आं दाखालिसो मुलि सारजेनदों एबाराव नै थालिर बागाना बिगासे ग्रोम ग्रोम फुरा मोननायसैलाय नै ओइयाव दांसे मोनजेनलायबाय हाग्रालाबो नै थालिरना नै आरोबाव ओरैबो दंबावो नै नायनो हागोन ओरै थालिरना लारि लारि बेखौ हाग्राखौ एवनाय जायाखिसै मुलिजों फोथैगोननानै दाखालि मुलिया थोआखिसै अभी पूरा जंगल हो गया अभी उसको मशीन से काटने गया मैंने दवाई डाला था दवाई भी कम हो गया इधर देखो आधा ही मैंने वो दवाई लगा दिया इधर और इधर सब बेरा लगा दिया मैंने ये तमुल छोटा छोटा है ना इसके लिए देख सकते हैं आप लोग भी देखो अभी पूरा जंगल हो गया था उसको मैंने क्या किया मशीन से कटिंग किया उसको देखो और इधर गंबारी बागान है साइड में बहुत मैंने काट करके सेल करके खा लिया मैंने पैसा चाहिए था ना इसके लिए मैंने कट किया देख सकते हैं इधर साइड में पूरा जंगल हो गया देखो बनाना इधर भी है और भी इसको सेल करने वाला है व्यापारी आएगा तो इधर देखो अभी इधर मिलने वाला है ज़्यादा टाइम नहीं लगेगा पूरा पुल निकल गया ये देखो देख सकते हैं इधर भी इधर पूरा बनाना लगा लिया मैंने घास इधर ये इतना महंगा का नहीं है ये बनाना ओनली मिलेगा उसको एक डंग में मिलेगा 60-70 रुपीज़ मिलेगा काम तो बहुत कर लिया आज का दिन में बहुत जगह है लेकिन आज का वीडियो को हम इधर ही फिनिश करेगा ख़त्म करेगा और कोई आदमी मेरा चैनल में सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ सब्सक्राइब करो और सपोर्ट करते रहो ओके बाय बाय